I love you नाङा आंनो नोंनि I love you I love you थां थांनानै हाथफ्लायाव बारसोमहै मोजां मोननायथ' गैखाया I love you आरे आं मारैथो मोजां मोनबावनांगौ जाखो मोजां मोननायनि माबाफोर टेकनिकफोर दंबा खोन्थादो बेखौबो खालामथारनोसै आं लेडिसो नोङो लेडिसो आं नोंखौ जावले जावले बारा होखादोंमोन रावबो हिनजावफोरजों दारायलाय होनना नाथाय नोंहा मोदोमा हिनजावफोरजों रायलायनो मोनाबानो एवथुखाङो आइया होनबा आं आंनि बिनानावफोरजोंबो रायलायनो मोनला मोना आं मेगन सायो मा खोथा जाखो बेलाय आंनि सायाव अयथासार खालामबाय नोङो गावनि बिनानावजों रायलायनो मोनलाय नाय खोनासं जेब्ला नोङो मालाय सिख्लाफोरजों मालाय हिनजावफोरजों रायलायनाय नुयो होनबा आंनि बिखाया जिबौजों सौजानाय बिस गोनां गाराय जायो दे निज्रा होमबालाय आं दिनैनिफ्राय रावबो सिख्लाफोरजों रायलायथारला ना फिथिख्रिनि समाय आरो आं लामायाव हिनजावफोर नुबाथाय जि खाख्लुमना थाबायनोसै एबारनिफ्राय आं नोंनि आथिं हमना खुलुमबावनोसै बोरो बोरो नोंना आथिङा बोरो ओइ फुस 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 लागा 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 यो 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 ये मालाय मा जाखो हौनै नोंनि नोमफा फैगौ हा अहा थगायजालायबाय जाम्बालुरगौ बानायजाबाय थगायजालायबाय जाम्बालुरगौ बानायजाबाय साला सैमा नै मोनगोनसो आंजों आं थांगोन ना थाङा बेनिफ्रायलाय साइड औ नै नों आबौ ओइ नों गिख नामा जाम्बा गाधासो नामा गावनि बिफाखौनो एफाग्राब गियो आरो हाबानि खोथाखौ मारैजों रायलायगोन नोंलाय हे प्रभु हे आनान गसाय माबायदि हौवाखौ मोनखो आंलाय हाबानि खोथाखौ आं जेरैखिसो रायलाया बुजानानैबाबो सोबा जानानैबाबो न'निफ्राय होखारजानानैबाबो आं रायलायगोन नों बेखौ जेबो जिंगा दासि नन स्टप पेकेट एसे सिट थादो दे बिमा आंखौ न'निफ्राय आलु सामब्राम बानलु दालि लायनो थिनहरदोंमोन थेवब्लाबो आं नोंजों लोगो हमफैग्रोबावबाय मानोना आं नोंखौ मोजां मोनो मिथिबाय ओरै खालामदो नों होनबालाय नों न'नि मा बुस्थु लायनांगौ लायग्रोजोबदो ओमफ्राय दा फैसै जेब्लायबो फन बुबाथाय बिजि नै आं आनै मोनाव गथ'खौ नायफैदों नै आं मादैखौ बेंकआव KYC होनो दोनफैदों नै आं बार्थडे जाफैदों खालि बिजिल'खा नों माने एफा नंखाय बाथ्रा बुङो सना सानसे हरसे गावजोंनो फनाव अनलाइन थाबाय थाखायो फुङावनो 6टायावसो उन्दुनो मोनखायो आरो फुंनि 8टाबाथाय नों हरफिननोसै होनबा आं बिजि थायाबा मा जानांगौ जाखो आं नोंजों बेखायनो कलाव थाबाय थायो जाहाथे नों रावबो सिख्लाफोरजों रायलायनो मोना आयै मा राव बुंनाय जाखोलै बियो हे आफा इसोर मा बुंखोलै बियो नोंखौ खोजोमा बिमा रागा खरा होननानै मिन्थियो बयबो आरो आंजोंलाय सोर हिनजावफ्रा खाथियाव साबसिनांगौ जाखो साबसिनायाथ' गोजाननि खोथा गोजाननिफ्राय नुहुरबानो गोदोना खायलें जाना थाखायो जाबायलै सना नों मानो एफा एग्रां रायलायबाय थायो जाबायना सिरि थादो एसे मोजां गोदै रायलायनांगौ मा खाब्रां लथार गाव आं हले बुंखाबाय नों मैनाथिजों सिन्दिगि रायलायनो मोना दिनैनिफ्राय आं मैनाथिखौ गारखाबायना मा लांखायावनो गारदों आङो जाम्बिसो बियो जोबथा जाम्बिसो बियो आरो नै आं माबा दायनासो होननाय खोनाबावदों बेखौ नोंनि मथेबा आंनो गाज्रि आंनो दायना मानसि बुथार जाग्रा आं सुरेल आं आइलां आरोना इस बिदि नङालै निजा गावहा खोथाखौ एसेबो बुजिया गावहा बांद्राय साद खालामद्रायो आंखौ दायना होनबायनो खावब्ला र' आंनि गोसोआ मानो बिदि जालाबायखो मानो उसुखुथु मोनलाबायखो आङो आयु मा गिनाय मोनलागासिनो आंनि गोसोआ आं गोसोखौनो माबा एसेबो सुखुथारासै मा जानला मोनलाबायखो आङो मा आइखां बायखांसो मोनलाबायबाय गोसोखौनो ना गानफोर खनबायबायबासो एसे स्रां थांलाबायगोन गोसोआ आंहा दिनै रजेखौ लोगो मोननानै दैमुनि दै बायदि गुसु मोनलायबाय काश्मीरनि बरफ बायदि सुहाबलायनाय होद हासुनो ओंखारबायलै बाल हासुनानै लागोरनाय बायदि जाया दहाय थुमु जादोंथ' बेखायनो थाब हासुनो ओंखारदों आयु
आंना नास्राया गैला